तो hello guys, welcome to my YouTube channel. तो फुंनि दायो morning 7:30 जाबाय दायो ओमफ्राय आं सिखारबाय ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामबाय ओमफ्राय दायो माने मोनसे बुस्थु आं गायनो नागिरदों तो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों तो नायलांबाय थादो तो फाइनाली मा गायनो नागिरदों दिनै मर्निंनो तो नायलांबाय थादो ना मा बुङो गाइस थुदो बिदिब्ला थांनोसै आं गायनो ना मा बुङो नै सान्दुं दुंबाय दिनैसै ये तो फार्स्ट अफ ऑल जायगाखौ नायना लानो र' बेखौनो होनानै हामगोन बेखौनो होनानै एसे माबा होनि ओरैनो बेयावनो गायनो नागिरदोंमोन खिन्थु आर'ज गाबबाय गादला गादलि जागोन ना बेखायनो गायबाय नायया बे बुस्थुखौनो गायनांगौ दायो मा होनना बुङो बेखौ गंगार मस्ला बहा गायनो नागिरखो उनाव सोलायफिनगोन आरो ना ओइ मैथा गायनाय सिं गायो होनबालाय बोरमा जागोन जायाथाय बेखौ जागोन दे ओरै ना खेबसेनो जमा गायनोसै नामा बेयावथ' मानसि जिरायनो हागोन ना एसे साइडआव गायाबालाय नैबे मैथा सिं गायना होदो बाला हायाव जागोन ना जायासैथाय बेयावनो गायना होदो मैथा सिं गंगार दुन्दिया जि थाजा ओमफ्राय बिराद मोदोमनाय दंसै बेयावनो गायना हो बेराखौ दुमना होदो ओमफ्राय मैथायाबो नै आं दाखालि खानानै जानायखायसो जानाय नङाबा नै ओरैबादि रजंबोदों खायाहाय बोरमाया हेबनाबो होखादो मिथिबाय ओंखामबो जा उखैबाय ओंख्रिबो संनांसिगोन बुरजा लाबोआबा दा मोननैसो खानोसै आं मोननै मोनथाम बिलाइखौ खागोन ओंख्रियाव होनो थास' ओमफ्राय बासर लाबोनाया बेखौ संगोन आं दिनै बासर लाबोनाया बेखौ संगोन आं दिनै थास' हराखै दालाय आब' बाजैया सान्दुंजोंनो सिनायनो नागिरा इयावनो थांसिगोन इयावनो थाथोंसै ना तुमाले साइथा गेले इदि जमा लाइन गायना होबानो जाथारो बेयो आहा मोदोमफ्रु होबाय थानांगौ ओंख्रि कैसा लगा काम करना अच्छा मजा आया आं भिडियोग्राफार जानि नोंनि दिनै मालाय जि मोजां गायना होबाय नै आंनो मस्ला बिबाय थायो दुन्दिया बिबाय थायो लाना फैनायानो जि मोजां गायबाय ओरै दुमना होनोसै जों दा ओरै दुमना होनोसै मैथाखौबो जाबाय थायोना लस जाथारो तो गाइस फाइनाली गायखांबाय आरो ना नुबाय वाव ओमफ्राय मेर मोनसे दंना होनसै एसे ओमफ्राय आङो नारेंखल गायदोंमोन ना थ' जाबाय आरो निखौबो थिखांना होबाय आरो निया बेयाव नारेंखला जाखाबाय मोजां ओंखारदों ओमफ्राय फाइनाली गाइस नै मासेयासो थैबाय आरो ना नै मेरखौ बख'ना लांसै आं बेयाव हैनोसै बेयो गैबा मा अखानि थाखाय थैबायना एम्फौ नांबाय लाखिनो हायासै आरो सरि ओमफ्राय नैबे बरिया मोजां जाबाय आरो निया गुड वाव बिदिनो मोजां थादो थ' फाइनाली बेखौसो लाखिनो हायासै आरो दा बे मेरखौ आं लांसै बेखौ लांसै आं बुखुनानै ओइ माय गड एसां मोजां खाथबनानै बोरमा जायि खालामदोंमोन नाथाय बिसोर थायासै आरो एसे दुखु मोनबाय बे थैनो थाखाय दुखु मोनबाय आं ओरैनो खस्थ' खालामनाय जाबाय ओमफ्राय
दा बे मेरखौ बेयाव हैनोसै र' जायोना जाया नायनोसै पुरा बुखुना लाबोबाय आरोना बेनिफ्राय बैयावनो होदोंमोन या माबोरै जालांदों गैया थैबाय ओमफ्राय दायो होलांसै थ' लोगोफोर दायो नायदो आंनि मेर दुंनायखौ आं बेनिफ्राय लाबोबाय ओमफ्राय दायो दुंनोसै आरो नायलांबाय थादो माबोरै दुङो आङो दानिया लोगोफोर नै तारजों खाना होनोसै आरो खानानै बरिया टाइटनो होना दोनसै थ' लोगोफोर फाइनेलि जाबाय आरोना बेबायदि बेरा मेर दुंना होबाय नै सियाव थासिगोन बिदिनो बरियानो जाबाय अ माय गड दोनसै जोंहानि खदलानिया बे आयं लाहानि ओमफ्राय जोंहानिया नै वाव निया लोगोफोर दिनै मर्निंनो सिखारनानै बेखिना मावनो मोननानै सान्ति मोनबाय ओमफ्राय बेखौ मैयानो लाबोदोंमोन गरेस्वरनिफ्राय आबलानिफ्राय दायो गायबाय आरोना जाबाय नायनोसै जायोना जाया आंनि लाका मोजां नङा जानायनि लाहार फाहारनिया मैया हरनाया बाजै हरनाय मैया आब'आ हरदो जाखायानो 500 माबा सयाबिनजों संसै दे नों बेदरबो लायना होलाबालाय सयाबिनजों थ' गाइस दाथ' मर्निंनि जानायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ नोंथांमोनखौ देखायखादों दा नै आङो आद्रक माबा खालामना रेडि खालामना होनोसै देनानै ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु रेडि खालामगासिनो दङ हेल्प मर्निंनि स' लोगोफोर मैयानि बाजैया बासर हरनायखौ माबासो खालामनोसैहाय आंनि ब्लगाव नायोबा नोंथांमोना नुगोन आरो बाजै हरनायमोन गरेस्वरनि मिथुनि आब' ओमफ्राय बेखौहाय आङो सानदोंमोन बेदरजों जानो होननानै मिथुआ बाबायनो बेदर लायबाय थानो स' ना गोरानबो बे होबा जाया ना फिसा फिसाखौ आगै सिमि हरनायाथ' दङ ओंखायनो बेखौ आं सयाबिनजों संनोसैहाय नों बेदरबो लायला नालाय सयाबिनजों जादो मिथिबाय ओमफ्राय नै जि बुरजा ओंखारदों बिगुरानो आयु ओमफ्राय आखाइया एसे मानलु मानला जादों गिलिर स' गाइस दिनैनि ब्लगा एसेनोसै नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मैयानि भिडिअ गोबां सापर्ट मोन्दों आङो मोजां कमेन्ट मोन्दों बिदिनो खालामबाय था बयबो ओमफ्राय दिनैनि बे सर्ट भिडिअ आरोना सर्ट ब्लग थ' नायनानै इन्जय खालाम बयबो थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय